आं दिनै रन्जित बसुमतारी नोंथांमोननि बे रोजा रोजा मानसिफोरनि सिगाङाव दिनै गसंनानै बुंनो हायो राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा आंनि बिमानिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा जोंनि राव हारिमु थुनलाइनिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा आरो बै राजखान्थिनि थाखाय ख्रिस्टानखौ आलदा बाथौखौ आलदा ब्रह्मखौ आलदा खालामनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो दिनै होसोनायनि सम फैदों रायजोफोरा होसोनायनि हासिब लानानै होसोनायनि सम फैदों जोंनि बे हाबाफारियाव गभर्नमेन्टनि हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि इउपिपिएल दोलोनि साफ्रोमबो मावथि लोगो नोंथांमोन आरो दिनैनि बे लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट हाबाफारियाव गाव गावनि हानि फोरमान बिलाइखौ लांनो फैनाय जोंनि अनजाथाव बिदा फंबाय रायजो राजा नोंथांमोन मानगेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा बेफोर हाबाफारिखौ सेकेन्ड फेज हिसाबै दाखालिनिफ्राय जोङो मावजेनबाय बे सेकेन्ड फेजआव जोङो गासै बिटिसि हालामाव 14,000 न'खरनो जोङो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआव बेनिनो जोंनि नैबे चिरां जिल्लायाव 5,134 न'खरनो जोङो हानि पाट्टा होगोन आरो जोंनि नैबे खयलामयला हालामावहाय मालिबिथा खयलामयला आनन्द बिटिनि आमथेखा बेफोर जायगायाव जोङो गासै 2,368टा न'खरनो जों हानि 3,028टा न'खरनो जोङो हानि फोरमान बिलाइ होगोन मालिबिथायाव 420 न'खर आनन्द बिटिनियाव 660 न'खर आमथेखायाव 710 न'खर आरो खयलामयलायाव 1,237 न'खर गासै 3,028 न'खर दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बा जारिमिनारि हाबाफारियाव जोंनि मादाव गेदेर चिफ प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासिमोन बिथाङा नुजाथिफैनो हायाखै बिथाङा नोंथांमोन 3,028टा न'खरनि साफ्रोमबो हानि फोरमान बिलाइ मोनग्रा जोंनि गेदेमा रायजो राजाफोरनिसिम कंग्रेचुलेसन जासिहरदों बिथांनि कंग्रेचुलेसन जासिहरनायनि थाखाय जों बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनि नैथियाव जोंनि सरकारा मानगेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दुलाराय बिटिसि हालामनि गासैबो हानि जेंनाखौ आयेननि सायाव सोनारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दिनै जोङो 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि न'खरनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय जोंनि नैबे बिजनेस सार्कोलनि सिङाव जोङो 4,000 न'खरनो हानि पाट्टा होबाय बिनिनो नोंथांमोननि नैबे खयलामयला हालामाव जोङो 520 न'खरनो हानि पाट्टाखौ रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय होनो हाबाय बिनि थाखायबो जों खेबसे आखाइ खबनि सरकारा मोजां मावदों हिसाबै जोङो सरकारखौ लानानै खेबसे जयध्वनि होनि बयबो आंनि उन उन बुंफागोन आं खावलायदों बिटिआर सरकार जिन्दाबाद बिटिआर सरकार जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद प्रमद बर' जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद प्रमद बर' जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद बिटिआर सरकार जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद थेंक इउ गोजोननाय थाबाय दिनैनि बे मोनसे गोथार हाबाफारिखौ मावनो थांनायनि सिगां दिनैनिफ्राय 3 बोसोरनि सिगां आङो जेब्ला जोंनि नैबे इउपिपिएल दोलोनि नैबे ब्लकनि निसिमा ब्लकनि आफादगिरि बिथांजों सावरायदोंमोन ग्राम सभाफोरनि बेबस्थाया माबायदि अबस्थाया माबायदि जाना दं एप्लाइ खालामनाया माबायदि जादों बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि ग्राम सभाफ्रा माखासे गोरोन्थि मावदोंमोन गोरोन्थि मावनायनि जाहोनाव जोंनि हा होनायनि जा हाबाफारि बे हाबाफारिया एसे गोहैलो जादोंमोन
आरो बे गोहैलो जानाय टाइमाव जोंनि नैबे निसिमा बियाबनि बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन बे साला फेरेंगा जाम्बा प्रमद जाम्बाय हा होनो हायो नामा होननानै बिपिएफनि लिडारफ्रा ओइ जोंनि बिपिएफफ्रा एप्लाइ खालामनाङा हाखौ मोनखाया होनो हाया होननानै बुंनानै बिपिएफनि मानसिफोरनो हा मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनो होआखैमोन नंगौना नङा रायजोफोर नंगौ दा बै मानसिफ्रा रोजा रोजा 7,000निख्रुइबो बांसिन रायजो जाबोनाय बे बर' फिसाफ्रा हा गैजायै जानानै थानाय बे मुगायाव जोंनि सरकारा मानगीर चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव साफ्रोमबो बर' फिसानो आरो बिटिसि सिङाव थानाय साफ्रोमबो जाति हारि माहारिनो आयेननि बेबस्थायाव सोनारनानै हानि मोनथायखौ होनो थाखाय जोङो राजि जादों बेयाव मा होनदों जोंनि सरकारा फैबा देनां होगोनब्रा फाग्ला बे प्रमद बर'नि आखाइजों हा लालाबायो जाय हारिया 7,000 बोसोर रायजो जाबोबाय आरो बे 7,000 रायजो जाबोनाय बर' फिसाफोरनि मोनथाय आरो था मोनथानि थाखाय खामानि मावनो बिपिएफआ 17 बोसोर खाबु मोनदोंमोन नाथाय रावबो आंगोनि हानि जेंनाखौ फोजोबनो थाखाय बिथांमोना नाजायाखैमोन दिनै जोङो होबाय आरो बे होनायखौबो दिनै लानो होयिया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा आं दा बुंनो नागिरदों बै जोंनि बिपिएफ फंबाय बिनानाव आब'मोन आनैमोन मादैमोन न'खरनि आंगोफोरखौ जाय बिपिएफआ बादा होदों हाखौ बिपिएफ बे प्रमद बर' बिथांनि समाव लानो नाङा होननानै थांनानै कुइसन खालामहै आंनि गथ'आ दिनै जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सोलोंथाइ बिथिंखौ जौगाहोदों गावनि था मोनथानि थाखाय जोङो दावहा नाङै जोङो जा मोनथायखौ मोननो हादों बे मोनथायखौ रानना होनो नागिरनाय समावबो लानो होनो नागिराखै बिथांमोना थांनानै सोंहैनांगौ बै बिपिएफनि लिडारफोरनि न'आव थांनांगौ सोंनांगौ मानो नोंथांमोना जोंनो हा होआखै आरो मोनसे सोमोनांथाव बाथ्रा खोनाबाय बे दखानाव बिपिएफनि मानसिफ्रा जोंनि हा गैजायै मानसिफ्रा खोनादोंब्ला खोनासं खोमा खिखौ एरख'नानै खोनासं जाय लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हा लानाङा हा मोना होननानै बुंदों बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय हा लांगोन रायजोफोर लिडारफ्रा बिपिएफनि लिडारफ्रा हयथ' खनायाव जिरायना दंफैयो खोमा ओइ साला फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय लाथारनोसैलां होननानै नंगौ बाथ्राया सैथो आंनि आइनो आंनि आफानो आंनि आनैनो आंनि मादैनो है जोंना सरकारा फैफिनखागोन लान्थाया फैफिनखागोन बे समाव होगोनब्रा होनना थगायबाय दा गावस्रा फेरेंगा बोरायनि आखाइनिफ्राय हाखौ लानो नागिरबाय बेसेबां लासिंसिं बाथ्रा बै जोंनि बिपिएफनि रायजो राजाफोरखौ खावलायदों बै लिडारफोरनि बिपिएफ लिडारफोरनियाव दिनै थां बिथांमोना दिनै जोंनि आखाइनिफ्राय सार्टिफिकेट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट लांगोन आरो सोंहै नोंथाङा मानो लाखो जोंखौ मानो बादा होदोंमोन होननानै दुखुनांथाव बाथ्रा सानसेखालि जोंनि मुसलपुरनि मोनसे जायगायाव आं बैसागु प्रग्रामाव थांदोंमोन बागानफारा होननाय मोनसे बियाबाव बे बियाबनि बिजाथिया देरहाखांबाय जोंना दिनैनि स्पिकार बिथां कातिराम बर' बिथाङा बिथांनि गामियाव बिथांनि हालामाव समस्थियाव जेब्ला आं बैसागुनि प्रग्रामाव थांदोंमोन होनदोंमोन सार नोंथाङाथ' हानि रेभिनिउ डिपार्टमेन्टनिबो इएम फरेस्ट डिपार्टमेन्टनिबो इएम जोंनियाव 5,000 न'खर दं 5,000 न'खर जायफोरा दिनैसिम
भारत उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बावहायनो दङ हानि मोनथायखौ मोनाखै होननानै बुंदों। लोगो लोगो एप्लाइ खालामनो होदों। एप्लाइ खालामनानै गोबां जेंना जेंसिनि गेजेरजों जोङो दा 4,000 मानसिनि न'खरनि हानि जेंनाखौ सुफुंनो थाखाय फोरमान बिलाइखौ होनो थांगासिनो दङ। बैयाव माखासे न'खरफोर बिपिएफनि दैदेनगिरिफोर बिथांमोना होनदों दै प्रमद बर'आलाय बहा हा होलाबायनो हानो, जोंना नै दा शुक्रबारावनो प्रमद बर'नि सरकारा फैखाजोबखासिगोन, जोङो सरकार दाखासिगोन, लोगो लोगो जोंनि पार्टिनि जोङो हा रानना होगोन, बिदि थगाय दोनबोबाय थादों। दा बै बागानपारा हालामनि मानसिफ्रा नै बावैसोनो जोंनि चिफ सारा अर्डार होनो नागिरबाय गावबागाव एमएलए एमसिएलए इएमफोरखौ गावबागाव सार्कल अफिसाव थांनानै हाखौ रानना होनांगौ होननानै। बिथांमोना जेब्ला हाखौ मोननो थांगोन, बै बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा जे बुंदों हाखौ लानो नाङा, हाखौ लानो नाङा, जोंनि सरकारा फैगासिनो दङ होननानै, माला मोनबावगोन बे हाखौ? खोन्थाया जादों आंनि फिसाखौ दिनै मोजां मोजां इनस्टिटिउसनाव हरनो नागिरदों, नाथाय आंनि आफाया लेन्डलेस। आंनि मुङाव, आंनि आफानि मुङाव सरकारनिफ्राय अनसुंथाइ फैदों, डेभेलपमेन्ट स्किमफोर फैदों, नाथाय आंहा हा गैजाया, जायनि थाखाय आं मोननो हायाखै। बेफोर जेंनानिफ्राय जों माला सुस्रांनो हागोन? आसामिसाव कामरुपियाव मोनसे बाथ्रा दङ, हात আছে ভৰি আছে মনুষ্যৰ মায়া, ঘৰ বনাই থাক বানা জানে কি হে বান্দৰ ভায়া। बुजिदोंना बुजियाखै? आखाइ दं, आथिं दं सुबुं बायदि, नाथाय न' लुनानै थानो रोङा, माथो नोंलाय मोख्रा होननानै बुंदों। मायाव न' लुनानै थागोन जोङो? बिपिएफआ 17 बोसोर जोंखौ मोख्रा साजायबोबाय, मोख्रा। हायानो गैजायाबा बहा न' लुगोन? हाखोनो होआबा बहा जोङो न' लुगोन? बबे अनसुंथाइखौ जोङो मोननो हागोन? नाथाय गावस्रा मा खालामदों? बिपिएफनि लिडारफ्रा गावसिनि मुङाव रेजिस्टार खालामजोबना लादों। जाय हानि थाखाय बर'आ 35 बोसोर अस्त्र लानानै दावहा नांदोंमोन, जाय हानि थाखाय बर'आ 34 बोसोर लामा जथे जथे सोमावसारदोंमोन, बेफोर मोनथायखौ भारत सरकार, आसाम सरकारा नै बर'फोर, ट्राइबेलफोर, बिटिसि बै साहा ओनसोलाव, बुरलुंबुथुरनि साहा ओनसोलाव थानाय रायजो राजाफोर, नोंथांमोननो जोङो बिटिसि होनोसै, बिटिएडि एकर्डनि गेजेरजों नोंथांमोननि हानि जेंनाखौ सुस्रांनानै ला होननानै आसाम सरकार, भारत सरकारा जोंनो होबाय। আমাৰ অনাবৰো ভাইসকলে ক'ব পাৰে বিপিএফৰ দিনত অনাবৰসকলক মাটিৰ অধিকাৰৰ পৰা বঞ্চিত কৰি ৰাখিছে বুলি। নহয়, হাগ্ৰামাৰ দিনত, বিপিএফৰ দিনত বড়োসকলকো মাটিৰ পাট্টা দিয়া নাছিল। बर'फोरनो हानि पाट्टा होआखैमोन। जोङो बिटिएडि मोननायनि सिगां 34% बर'फ्रा हानि मोनथाय दंखायोमोन, 66% बर'फ्रा हा गैजायामोन। बिटिसि मोननानै 17 बोसोर थांनायनि उनाव, थांनाय 2020 मायथाइनि 15 आगस्टआव जेब्ला मानव गेदेर शिव प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर सरकारखौ दायो, बै समाव लागिबो 34% जोंनि बर' फिसाफ्रा हा दंजायोमोन, बारायाखैमोन बिटिएडि मोननायनि उनावबो। मानोना हाग्रामाया गावनि बिहावनि नामाव हाजार हाजार रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान बानायनानै होदों। गावसिनि मानसिफ्रा बायदिसिना बागान बानायनानै लादों, आं बुंबावलिया। देरहासाराथ' 13था साहा बागान दङ, 13था। मोनसे मोनसे साहा बागाना 300, 500, 800, 1000 बिगा थायो। 13था साहा बागान बा खै हाजार बिगा हा थायो बेहा। नाथाय जोंनि मानसिफोरनो दुलाराय बिटिसिआव थानाय 35,84,000 भारतीय नागरिकनो, इनक्लुडिं ट्राइबेल एन्ड बर' कमिउनिटि,
1623ल' मानसिनो न'खरनो थांनाय बिटिसि एकर्डनि उननिफ्राय बिपिएफआ 17 बोसोराव बेखिनि हाखौल' होनो हादों 17 बोसोराव 1623टा न'खरनो एक बोसोराव बोसोरसेयाव 100बो न'खरनो हा होआखै जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा नै दा 5 बोसोर सोलिगासिनो दङ बे 5 बोसोर सोलिबाय थानाय टाइमाव 3,25,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबनानै होबाय बोसोरब्रै बोसोरबायाव बहा 3,25,000 बिपिएफनि समाव बहा 1,600 आकाश पाताल डिफारेन्स बेखौनो होनो सोलायनाय बेनो सोलायनाय नोंथांमोननि बे खैला मैला हायार सेकेन्डारिया हायानो गैयामोन अघरिसोमोन हाई स्कुल हाई सेकेन्डारि बे हाई स्कुला अघरि बायदिसोमोन हायानो गैजायामोन जोंनि गोबां मिशनारि मिशनफोरा हायानो गैजायामोन ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर थानसालिफ्रा हायानो गैजायामोन काली मन्दिर दुर्गा मन्दिर बेफोरो हायानो गैजायामोन जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो फटाफट जोंना बेवहाय बिजनि सार्केलनि एसडिएलइ बिथांनि एसडिएलइसिनि सासे सोद्रोमा दंफैयो सोरमोनलाय बिजनि सार्केलनि प्लिज नै बिथाङानो बिजनिनि राजा नोंथांमोननि खयला मैलानि राजा आखाइ खमना हो बयबो बिथांनि दैदेननायाव नोंथांमोननि नैबे खयला मैला एरियायावनो 520टा न'खरा हानि पाट्टा मोननो हाबाय नैबे खयला मैलायावनो आं बै बिजनि साइडखौ बुंबावाखै बेसेबां फारागथि बेखौनो होनो सोलायनाय আজি সন্মানীয় শ্ৰী প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰে মই অহংকাৰেৰে ক'ব পাৰোঁ আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ হয় ইয়াত বিভিন্ন পলিটিকেল পাৰ্টি আমাক সহায় কৰি আমি যদিও চৰকাৰটো গঠন কৰিছোঁ এইটোৰ কাৰণে মই অহংকাৰেৰে ক'ব কৈছোঁ ইউপিপিএল চৰকাৰ বুলি যে বিটিচিত আমি দুটা বস্তু প্ৰতিষ্ঠা কৰিছোঁ मोननै बुस्थुखौ जोङो गायसनदों एटाটো हल प्रकृत गणतंत्र गणतांत्रिक पद्धतिरे মই এজন ভাৰতীয় নাগৰিক হৈ পেলাই মোৰ যি অধিকাৰ সেই অধিকাৰটো মই পাবলৈ সক্ষম হৈছো কথা ক'বলৈ অধিকাৰ কাম কৰিবলৈ অধিকাৰ পুৰা মেলা কৰিবলৈ অধিকাৰ যতে নাযাওক ভাৰতীয় নাগৰিক হিচাপে যাবলৈ অধিকাৰ সেই অধিকাৰটো আমি পাবলৈ সক্ষম হৈছো যি অধিকাৰটো 17 বছৰত বিপিএফ কোনো জাতি জনগোষ্ঠীক দিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল বড়সকলে নেপালী সকলৰ চকুত দি কথা ক'বলৈ সক্ষম হোৱা নাছিল আদিবাসী সকলে বড় গাঁৱত আহিবলৈ সক্ষম হোৱা নাছিল ভয় হংকা প্ৰতিবাদ আৰু বিভাজন বিভক্ত সেইবোৰেৰে আমাৰ সমাজখন ছিন্ন ভিন্ন কৰিছিল ইয়াৰ পৰা আমি মুক্ত হ'বলৈ সক্ষম হৈছো অন্য এটা পৰিৱৰ্তন আমি আনিবলৈ সক্ষম হৈছো সমন্বয় এই সমন্বয়ৰ দ্বাৰাই আমি নতুন এখন সমাজ গঢ়িবলৈ সক্ষম হৈছো আজি যদি অসমত আপুনি ঘূৰিবলৈ যায় বিটিচিৰ বাহিৰত আপুনি যদি ভাৰতৰ বেলেগ এটা ষ্টেটত ঘূৰিবলৈ যায় কতো আপুনি আজিৰ দিনৰ বিটিআৰত পোৱা নিচিনাকৈ পাবলৈ সক্ষম নহব যাক আমি সমন্বয়ৰ ভূমুক বিটিআৰক ক'বলৈ সক্ষম হওঁ সমন্বয়ৰ ভূমুক गोरोबलायनायनि फुंखा बिटिसिआ दिनै गोरोबलायनायनि फुंखा ओरैबायदि गोरोबलायनाय जे आं सासे बर' जानानै मुसलमान गामियाव थांब्लाबो गावखौनो जेबो गाज्रि फिलिं फैया सासे मुसलमान मानसिया बर' गामियाव फैनानै जेबो गाज्रि साननाय फैया सासे नेपाली मानसिया आदिबासी गामियाव थांनानै मिनि खुसियै गिलासे बा लथासे दै लोंनो हानाय अबस्था जायखौ जोङो होनदों
সমন্বয়ৰ ভূমুক গোৰোবলাইনাयनि फुंखा বিটিআৰা আৰু সমন্বয়ৰ ভূমুক যেতিয়া আমি গঢ়িবলৈ প্ৰতিষ্ঠা কৰিবলৈ সক্ষম হওঁ মিলনৰ স্থান অটোমেটিক্যালি নিজা নিজিকে আহি গৈছে মিলনৰ স্থান যত কেৱল মাত্ৰ কুলি কটিকিৰ মাত শুনিবলৈ সক্ষম হয় नैबे गोरोबलायनाय आरो खौसेथि आरो शान्ति निजा जात्रा बे जात्राखौ दिनै मानगोदेर श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो मावनो हादों दिनै मानसिफ्रा बुंनो नागिरो মানুহে ক'ব বিচাৰে যে ইউপিপিএল দলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰহে ৰাজনৈতিক পাৰ্টি নহয় ইউনাইটেড পিপল পাৰ্টি লিবাৰেলটো কেৱল মাত্ৰ বড়োসকলৰ পলিটিক্যাল পার্টি নহয় আমি বিটিসিত 26টা জাতি জনগোষ্ঠী আছে আপুনি ভাৰতৰ কতে নাযাও কিয় যি দৃষ্টিগতে নহমাও কিয় মাত্ৰ আপুনি বিটিসিতহে পাবলৈ সক্ষম হ'ব যে এই বিটিসি থকা বড়োসকলে আজি আদিবাসীসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি কি কৰিবলৈ সক্ষম হৈছে আমি আজি প্ৰকাশ কৰিবলৈ সক্ষম হৈছো যে তেওঁলোকে আমাৰ ভাই বুলি মুছলমানসকলৰ ভাষা সংস্কৃতি ৰীতি নীতি আমি স্বীকৃতি দিবলৈ সক্ষম হৈছো হয় মুছলমানসকল আমাৰ ভাই বুলি কেনেকৈ ভিজন ডকুমেন্টছৰ মাধ্যমেৰে ভাৰতৰ কোনো এটা ঠাইত মুংबो जायगायाव नोंथांमोना नागिरनानै मोननाय नङा जाय मोनसे फिसा हालामाव सासे आगोमा जोंनि फिसा सासे आगोमा जोंनि बिबनाय सासे आगोमा जोंनि बियादै सासे आगोमा जोंनि फंबाय प्रमद बर' मुंनि सासे सेंग्राया गासैबो जाति जनगोष्ठीनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि थाखाय मोनथायखौ होदों आरो सिनायथिखौ होनो हादों आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव थां नङा बेखौ रावबो स्वीकृति खालामनो नागिरा किन्तु जों दिनै स्वीकृति खालामदों आरो जोंनि मानसिफ्रा जे बुंनो नागिरदों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकारा बर'फोरनिल' दिनै इउपिपिएलआव बर'फ्रा जेसेबां पार्सेन्ट दङ दिनैनि सेन्सास बायदियै नोंथांमोननि नैबे निसिमा हालामाव निसिमा बियाबाव 70% बर' सापर्ट दङ 70% इउपिपिएलआव बेनि थाखाय आखाइ खबना हो नोंथांमोना আমাৰ নিসীমাত 70% বড়োসকলে কিমান আছে 23000 না 23000 কিমান আছে নহয় আমাৰ বড়ো ভোটাৰছ 23000 বড়ো ভোটাৰছ 23000 ইয়াৰে 70% ইউপিপিএল দলৰ লগত আছে কিন্তু আচৰিত অনা বড়োসকলে 85% আমাৰ লগত আছে মিथिदों नोंथांमोना अना बर'आ जोंजों इउपिपिएल जों 85% दङ बर'निख्रुइ अना बर'फ्रा दिनै प्रमद बर' बिथांखौ गनायनानै लादों मानोना शान्ति गायसनदों धोरोमनि फारागथि गैयै मोनसे समाज गायसनदों दिनै हाग्रामाया गावनि स्वार्थखौ जाफुंहोनो थाखाय ख्रिस्टियान गामियाव थांनानै बुङो ओइ ख्रिस्टियानफोर नोंसोरखौ बिजेपिआ धंस खालामसिगोन आरो हिन्दु गामियाव थांनानै बुङो गैया नोंसोरनि गामियाव गिर्जा लुजोबसिगोन मुसलमानসকলৰ ওচৰত গৈ পেলাই ক'ব মুছলমানসকলক এই বিটিসিৰ অঞ্চলৰ পৰা ইভেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব বিচাৰিছে খুব কম দিনৰ ভিতৰতে মুছলমানসকলৰ ওপৰত ইভেকশ্যন হ'ব বুলি হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই গাঁৱে গাঁৱে গৈ পেলাই লেকচাৰ মাৰি ফুৰিছে মই এটা জিয়া প্ৰমাণ কৈ দিব বিচাৰিছো 2019 চনৰ 4 নৱেম্বৰ দিনাখন 1,02,000 মুছলমান পৰিয়ালক হাগ্ৰামা ডাঙৰীয়াই বিটিসিৰ পৰা ইভেকশ্যন কৰি খেদি পঠিয়াব লাগে বুলি কি কৈছে পিআইএল দিছে হাই কোৰ্টত আৰু হি পিআইএলৰ মাধ্যমেৰে যেতিয়া ইভেকশ্যনৰ অৰ্ডাৰ আহিলে 2020 চনৰ না 21 চনৰ আমাৰ এমএলএ সাহেব 21 চনৰ যেতিয়া অৰ্ডাৰটো আহিলে সন্মানীয় শ্ৰী প্ৰমদ বৰ ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত
সেইটো আমি নতুনকৈ এটা PIL দিলো সেইটো আকৌ এবাৰ চালি জাৰি চাব লাগিব কিয় 1,02,000 मुसलमानजों नखरजों लोगोसे बिजनीनि मोनसे गामियाव नखरनि बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेक्सन खालामनो अर्डार होदों गोसोआव दं नोंथांमोना बिजनीनि नखरनैखौ बर' नखरखौ बांलादेशी होननानै इलेक्सन खालामनो अर्डार होदों हाग्रामाया 2019 नि 4 नभेम्बर तारिखआव जोङो होनदों सोरबाया बिदेशी दङब्ला होखारनायाव जोंहा बुंनांगौ गैया नाथाय जोंनि बर' फिसा जाय बर' फिसाया आर्यफोर फैनायनि 3,000 बोसोरनि सिगांनो रायजो जानाय बे मानसिया माबोरै बिदेशी जानो हागौ बेफोरखौ साननांगोन फौ दिनाखन 11 तारिख আজি खै तारिख राइस दिनै खै तारिख 21 दिनै 21 10 दिननि सिगां दावराव देख्रेबनि दैदेननायाव BPFनि लिडारफोरा BPFৰ লিডাৰে দাওৰাव দেখ্ৰেবৰ নেতৃত্বত BPFৰ লিডাৰ বিলাকে আমাৰ DC বাইদেউ কোকৰাঝাৰ ওচৰত গৈ পেলাই আবেদন দিলে বাইদেউ 1,02,000 বাংলাদেশী মানুহক BTCৰ পৰা কেতিয়া খেদি পঠিয়াব এভিকশন কৰি পেলাই খুব অতি সোনকালে কৰিব লাগে বুলি মেমোৰেন্ডামটো দিলে আবেদনটো কৰিলে মোৰ প্ৰশ্নটো হল তাত দুঘৰ বড় মানুহ আছে এই 1,02,000 नखरनै बर' दङ होमबा जायाखै होमबा बै बर' नखरनैखौ माला बांलादेशआव होखारहरगोन होनना बुंनाय जागोन ना जायाखै रायजोफोर ना जायाखै जादों साननो गोनां सम फैदों जिखियानो जायाथों गेरेमसा हारि दानायनि थाखाय जोंहा दिनै सम फैदों गेरेमसा हारि दानायनि जोङो सोरनिबा खाथियाव थांनानै बेलेग बाथ्रा बुङा मोखाङाव थानानै जोङो बेलेग बाथ्रा बुङा बर'खौ लानानै ख्रिस्टान हिन्दु खालामदों बाथौ धोरोमखौनो मोननै खालामदों ब्रह्म धोरोमखौ मोननै बोखावदों ख्रिस्टानफोरनि गेजेराव केथलिक बेप्टिस्ट LNLC BLC बायदिसिना राननानै आरो बोखावफ्लेबावदों बे राजखान्थिजों दिनै जोंनि बर'फोरखौ फोजोबनो थाखाय सोरबा थामथि गोहोआ नाजागासिनो दङ जों बुंनो हानांगोन आं दिनै रन्जित बसुमतारी नोंथांमोननि बे रोजा रोजा मानसिफोरनि सिगाङाव दिनै गसंनानै बुंनो हायो राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन नङा आंनि बिमानिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा जोंनि राव हारिमु थुनलाइनिख्रुइ राजखान्थिया देरसिन नङा आरो बै राजखान्थिनि थाखाय ख्रिस्टानखौ आलदा बाथौखौ आलदा ब्रह्मखौ आलदा खालामनो नागिरनाय मानसिफोरखौ जोङो दिनै होसोनायनि सम फैदों रायजोफोर होसोनायनि हासिब लानानै होसोनायनि सम फैदों बर'आ बड'फा उपेन ब्रह्म बिथांनि दैदेननायाव सोरबा ब्रह्म सोरबा बाथौ सोरबा ख्रिस्टान सोरबा केथलिक सोरबा बाप्टिस्ट सोरबा NLC बिदि रानाखैमोन गंसे फोथारावनो जेब्ला जोङो सोमावसारनाय जागायदोंमोन औ सुथुरा बै समावबो नाजादोंमोन एबसुखौ थुप्ला बोखावदोंमन सानजाहानि दैदेनगिरिफ्रा सैनारि एबसु जादोंमोन सोनाबहानि दैदेनगिरिफ्रा उपेन एबसु जादोंमोन सानजाहानि यां स्टुडेन्टफ्रा जोंबो होनबा देरफुनाय सेंग्रामोन बे समाव जोङो उपेन एबसुनि जानानै खामानि मावदोंमोन सानजाहा दानिया बाथ्राया जादों जोंनि समाजाव दादे राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय गोदान गोदान राजखान्थि दाहोगासिनो दङ बे दाहोनायखौ नोंथांमोना मिथियोना मिथिया नोंथांमोननि नैबे निसिमा बियाबाव गोदान राजखान्थिनि एक्टिभिटिसआ बिराद सोलिगासिनो दङ बिथांमोना सोरबा CID जानानै खोनासंदोंबा खोनासं खोमाखिखौ एरख'नानै खोनासं आं थोंजों बुंनो नागिरदों BTC मुभमेन्टनि समाव 527 बर'आ जोंनि फिसाखौ खोमानो गोनां जादों
BLT आरो आबसु मुभमेन्टनि समाव 2624 सा जोङो जोंनि बर' फिसाफोरखौ खोमानो गोनां जादों। NDP मुभमेन्टनि समाव जोङो 3111 सा बर' फिसाखौ मुंख्लं खालामनो गोनां जादों। बे 6000निख्रुइबो बांसिन मानसिखौ जों मानो मुंख्लं खालामदों? बे राजनीतिक सात्र नङा। गावनि राव हारिमु आसार खान्थिखौ फोथांना लाखिनो, गावनि मोनथानि थाखाय खामानि मावनो थाखाय जोङो सोमावसारदों। भारताव फैनाय गासिबो हारिनि गेजेराव जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि आरो जोंहा अस्तित्व दङ। आंनि आइनि रैसुमै राव, बे रावखौ जों फोजोबनायखौ लुबैया। आंनि आइनि मिजि मिजि आसिजों दानाय लुनाय आगर आखाइ आसार खान्थि, बेखौ जोङो मालाबाबो फोजोबनायखौ लुबैया। आरो बेनि थाखायसो जोंनि दावहा जादोंमोन। राजखान्थिनि दावहा नङा बियो। आरो बे राजखान्थिनि थाखाय दिनै गुबुन गुबुन पलिटिकेल पार्टिनि मुं होनानै NDPनि मुङाव, BLTनि मुङाव, एबसुनि मुङाव राजखान्थि खालामनो नागिरनाय बे मानसिफोरखौ दिनै हासिब लानानै होसोनायनि सम जादों। गिनो नाङा। राजखान्थिनिख्रुइ हारिया देरसिन। नोंथांमोना बुङोब्ला, जुक्ति हखारै बुङोब्ला, दानो नोंथांमोननि सिगाङाव फेरेंगाया राजखान्थिनिफ्राय रिजाइन होगोन। हारिया देरसिन। हारिनि थाखाय सोरबाया देरसिन जानो हाया। आं देरसिन जानो हाया, नोंथाङा देरसिन जानो हाया। हारियासो देरसिन। आरो दिनै राजखान्थिनि मुं लानानै गासैबो ख्रिस्टियानफोरखौ आलादा खालामनानै UPPL BPFखौ फेजेननाय बायदिसिना पलिटिकेल पार्टि मुं लानानै खामानि मावनो नागिरनायफ्रा गोजानाव थानांगौ। आरो चेलेन्ज खालामनो लुबैदोंब्ला दाबो फै। बेवहाय खाथियाव सोरबा बै मानसिफ्रा गसंना दङब्ला आं माइक होगोन। ओरैजाय फारसेथा आं ओरै थागोन। चेलेन्ज खालामनि, डिबेट खालामनि। बे राजखान्थि हान्जाया हारिनि थाखाय मावनो नागिरदों ना हारिखौ फोजोबनो नागिरदों? हारिया जेब्लायबो देरसिन। गेरेमसा हारि थानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा साननाय, बे साननायखौ नोंथाङा आंल' मावनो हाया। जों साफ्रोमबो मावनांगोन। जोंनि DFO बिथाङा होनलांदों मोनसे समाज दानायनि बाथ्रा, जाय समाजा हाग्रा बंग्राजों सोमोन्दो दङ। अर्थात आंनि हां लानायजों हगारनायजों सोमोन्दो दङ। मोनसे गेरेमसा हारि दानोब्ला जोङो रांखान्थि बिथिङावबो स्ट्रं जानांगोन, समाज बेबस्थायाबो स्ट्रं जानांगोन, जोंनि आसार खान्थियाबो स्ट्रं जानांगोन, जोंनि अनलायनायाबो खौसे जानांगोन, जोंनि मावनाय दांनायाबो स्ट्रं जानांगोन, हाग्राखौबो जोङो संरैखा होनांगोन, दै बार गासैखौबो जोङो संरैखा होनांगोन। फारफ्रोमबो बिथिङाव जोङो मेलेमनि दावहाजों सुथुरखौ फेजेननो हानांगोन। दासान बर'नि दावहाया जोब्बाय, बर'नि दावहाया जोबाखै। बे दावहाया खर'नि दावहा। बे दावहाया दिनै रेबगननि दावहा। बे रेबगननि दावहाजों जोङो सुथुरखौ फोजोबनांगोन, फेजेननांगोन आरो हारिखौ अरायथा जोङो नोजोर बोनानै समाजनि थाखाय मावनो थाखाय जों सिगांबोनांगोन। आरोबाव खेबसे नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनाय हरबाय, कंग्रेसुलेसन जासिबाय। बेल' नङा, जेंनाया जोंहा गोबां जेंना दङ। गासैबो जेंनाखौनो फोजोबनो थाखाय जोंनि सरकारा जेब्लायबो समायखिरा लाखानाय। आरो जोङो जेब्ला जागायदोंमोन सरकार दाजेननायाव मानगिरि श्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो माबोरै गुफुं मोनसे समाज दानो थाखाय जोंनि सरकारा खामानि मावनो हागोन, बेखौ जोङो सान हर जेब्लायबो सावरायबाय थायो। हाग्रामा बायदि, BPF बायदि बथलसे जौनि दामा 1,03,000। जों बिदि जौ लोङा। जोंनि दरमाहाया 47,000ल', 47,000। गंसे जौनि दामा जुदि 1,03,000ब्ला सानसेयाव गगथामल' जौ लोङोब्ला सासे मानसिया बहानि मोनदों थाखाखौ? नोंथांनि, आंनि, जोंनि रायजोनि थाखाखौसो जादों। जायनि जाहोनाव दिनै हाग्रामाया, दिनै BPF लिडारफोरा जोंनाव 3,000 कौटि खर'आव जोंखौ दायित्व होनानै गालांदों। आरो बे धारखौ दिनै जोंनि सरकारा मारिनांगासिनो दङ 10% खरै। बे 10%खौ मारिनाङामोनब्ला दिनै जोंनि बे बल्लामगुरि हालामाव, जोंनि बे खयला मैला साहा ओनसोलाव दैनि जेंनाया जानाय नङामोन।
बेखौ जोङो फोजोबनो हागौमोन गोबां खामानिखौबो जोङो मावनो हागौमोन जेखियानो जाया गोबां सावरायनो गोनां दङ आं आरोबाव खेबसे चेलेन्ज खालामबावदों सोरबा पलिटिकेल लिडारा मा एसे दुगाब्राबाय फेरेंगाया नायथारनोलै होननानै डिबेट खालामनो गोसो दंब्ला 10 मिनिट टाइम होदों दानो फैनो हागोन थेंक इउ